चिरां जिल्ला बनसुनि मोनसे हानजाया बेंटल दखरा आरो बामुनगाव दखरानि दैदेननायाव बेंटल सेरफां भिसिडिसि आरो तुक्राझार भिसिडिसिनि सिङाव सोरखारि PMAY न'नि सायाव जाख्ल'नायनि सोमोन्दै मिथिनो गामि गामि हाबनानै खौरां लानाय जायो। खौरां लानायजों लोगोसे बनसुनि दैदेनगिरि आरो सोरखारि PMAY न' मोननाय बेंटल सेरफांगुरि निजोरापारा गामिनि आरो चिरां खुंग्रिं तुक्राझारनि सुबुङा ओरैबायदि फोरमायो। सेरफांगुरि जों चिरां डिस्ट्रिक्ट बनसुनि जानानै दिनै नैबे बेंटल सेरफां निजोरापारा गामियाव जों सासे आयंनि न'आवहाय आयं हासुआ बसुमतारी नि न'आवहाय जों दिनैहाय न' भिजिट खालामफैबावदों। बेयावहाय जों आयंजों रायलायनानै जों बेनिफिसियारिजों रायलायनानै जों मोनबाय न'आ लुबाय किन्तु बियो दासिमाव इनकमप्लिट जानानै दङ आरो मिथिनाय बायदिबा बे न'आ दिनैसिमाव 1.5 बोसोरसो जाबाय। थ' 1.5 बोसोर जाबाबो बे न'आ दिनैसिम कमप्लिट नङा। बे मुदाखौ नुनो मोनबायना, बे मुदा हनै बेखौ थिंसो दोगथाबनानै होदों। बे एक्सुवेलि थिं जानो नाङामोन, बेयो इथा गाथनि जानांगौमोन। ओमफ्राय आरो खोरखियाखौबो थिं दोगथाबनानै गालांदों। दा बेबो सौकातबो लागायफैयाखै मस्ट सम्भब बा खोरखियाबो बानायना होआखै। बेफोरखौ नुनानै जों बनसुनि जानानै जों निन्दा खालामो। बे न'आ एक्सुवेलि बेबायदि जानो नाङामोन। दा गरिब दुखिया नुनानै दिनै मानो मानसिफ्रा बा माखासे भिसिडिसिनि मेम्बारफ्रा मानो एडभान्टेज लागासिनो दङ, गरिब गुन्द्रानि फैसाखौ मानो नस्थ' खालामनानै होगासिनो दङ। लुनायनि दायित्वखौ जुदि लादोंब्ला गोख्रै थाब मोजाङैनो लुनानै हो। बेखौ जों चिरां डिस्ट्रिक्ट बनसुनि जानानै जों गोख्रोङैनो जों बुङो, बेखौ गोख्रैनो थाबनो कमप्लिट खालामनानै होनांगौ आरो बिखौ गोजौनि जिनाखि मुदा थिंजों दोगथाबना होनाय बिखौबो इटा गाथनि गोख्रै खालामनानै होनांगोन। आरो नङाब्ला जों बिखौ गोजौ लेभेलसिम इसुखौ लानानै थांनानै जों बेखौहाय आयेननि बेब'स्थाखौ जों लाहैगोन। मा नाम मादै नोंनिया? बिमला मा लिरनो? बे न'आ सरकारनिफ्राय मोननानै बेसे गोबाव जाखो? बोसोरनै जानोसै। बे दा बैसाग हाबला बोसोरनै जानोसै। ओमफ्राय बे न'खौहाय भिसिडिसि मेम्बारा गावनो लुगोन होननानै लादोंमोन। जों जेबो रोङा नालाय, हिसाब रोङा नालाय, ओमफ्राय गावसोरनो जों लुना होनाय होननानै माबादों। ओमफ्राय दा लायस'बाय थाब्लाबो र' होननानै बर'दिन बायबाय, ओमफ्राय दाख्लैबो दमासि बायनानै लुफिननाय होनबाय, गैया। मा गामि इयो? चिरां खुंग्रि। नों चिरां खुंग्रि? माबे भिसिडिसिथो? तुक्राझार भिसिडिसि। मेम्बारनि नामालाय माथो? सिमियन। बे सिमियनानो फैसाखौ लानानै थांजोबदोंमोन। बे गाव लानानै थांबाय, ओमफ्राय मावग्राफोरनो हरबाय आरोखि, ओमफ्राय मावग्राफ्रा जानानै खाजोब्बाय। बिदि जादों। नों किस्ति मोननै हरबाय? औ। ओमफ्राय दा खेबनै हाबबावनांगौमोन। साख्रि खालामाखिसै नालाय, ओमफ्राय मावफैयाखिसै मावग्राफ्राबो। ओमफ्राय दा मावनो थोनला मा होनो? नोंसोर नागिरना लाबो रायज्लायनो खामलाखौहाय बिदि होननानैसो बुंहरदों मैयाबो। नोंलाय बोरैथो हा गैया फैसा गैयालाय नोंलाय बोरैथो माबानांगौ? नोंसोर रायज्लायना लाबो। बोरैथो नागिरना लाबोनांगौ नोंलाय? रोङा फामालाय। 2 बोसोर जाबाय होमब्ला न'आ ने? दिनैसिमबो जाफुङाखै? जायाखैलै। लायस'बाय बेवहाय गोबावनो खनथाम जाबाय, ओमफ्राय र' होननाल' थायो। माबोरैखौनो मैया दाखालिसो मावनोनो हाजोबलाय लांबाय। आयं नोंनि नामा मामोन? हास' बसुमतारी। हास' बसुमतारी। मा गामि? निजोरापारा। बेंटल निजोरापारा। बेंटल निजोरापारा सेरफांगुरि ने? बेंटल भिसिडिसिनि आन्दाराव? मेम्बारा सोरथो? जिसखेल। मेम्बारानो दायित्व' लादोंमोन न'आखौ लुनायनि ने? खिन्थु न'आथ' दिनैहाय मोजां लुना होलाङाखिसै। दा मा लुबैयो आयंआलाय? मा होननो सानो? जोंथ' दा न'खौ मोजां लुनो लुबैयो।
बे न'खौ बे बिजाबजों लुना गालांबाय बेजों खिरखि बिजों मा बे थालाबो गैया होननाय जासिम दिनै 1.5 बोसोर बे न'आ 1.5 बोसोर खाजायो बे न'आ आरो दा बाबु नोंसोर बाबु न'खौ नुबोखाबाय मा बै न'आ बिनोमोन किस्ति मोनबेसे लांखो मेम्बारा फैसाखौ खनबेसे थुक्राझारावहाय बे बेरनिफ्राय खनबा बख'दों खनबा बख'दों ओमफ्राय बे माबा मा होनो बेंटल माबाहाय बेंकआवहाय 6-7 जादों गासिबो दा बख'नानैथ' बे मेम्बारनो होजोबखाबाय गासिबो माबायदि दा नेबाय थायो नेबाय थाखायो नोंसोरखौ नेबाय थाखायो बेंकआवहाय बेंकआव नेबाय थाखायो फैबाय हरदो फैसा दा बेखौ थिङाखौ मैयासो दोना होफैदों मैयासो दोना फैखादों आं बे माबा मुदाखौ इथाखौसो होजानो लुबैदोंमोन आयं इथाखौसो होजानो लुबैखादोंमोन आं मा आं बुंखादोंमोन बे मुदाखौ नों अननानै बे मुदाखौहाय इथा नों होदो बिदि होननानै बुंखादोंमोन आं बे दा इथाखौबो मोनलाया बाजै दा थिङाखौनो मुदा माबा दोनोसै होनना बुंबाय ओमफ्राय बिदि होनना बुंबाय जों चिरां डिस्ट्रिक्ट बनसुनि जानानै नैबे चिरां खुंग्रि गामियाव जों आरोबाव जों गिदिंफैबावदों जों कमप्लेन मोननाय बायदि नैबे चिरां खुंग्रि गामियाव थुक्राझार BCDCनि आन्डाराव सासे आब'नि न'आव जों नुजाफैदों कमप्लेना बेफोरबायदिनो बोसोरनैसो बे न'आ जाबाय मोननानै किन्तु टाइम बायदियै दिनैसिमबो बे न'खौ दिनै मेम्बारा लुफुंना होनाय जायाखै मिथिनाय बायदिब्ला बेनिफिसियारिनिफ्राय किस्ति मोननैखौ अलरेडि लांखाबाय मेम्बारा BCDC मेम्बारा नाथाय बिथाङा दिनैसिमबो बे न'खौहाय लुफुंना होनो गोसो जायाखै बिथाङा थाङो बुंहैयोनो माब्ला लुगोन होननानै ओमफ्राय बियो खुनु दिन थारिखखौ थिगबो खालामनो होआ आरो बुस्थुफोरखौबो लाबोनानैबो होफैनाय जायाखै दिनैसिमबो दा दुखु गोनांनि बाथ्रा सरकारनि हरनाय न'खौ दिनै मानो एफाराब केलेंकारि खालामबाय थाखो बे बुस्थुआ दिनै जानो नाङामोन जोबोद दुखिया सरकारा बे न'खौहाय ओरैनो हरनाय जादोंमोन नाथाय दिनै जोंनि माखासे व्यक्तिफ्रा चेयारमेननि माखासे मेम्बारफ्रा गावनि लाबा लाबनि थाखायसो बेखौ बाहायनाय जादों अन्नानै जों चिरां डिस्ट्रिक्ट बनसुनि जानानै गोख्रैनो थाब जाहाथे बे खामानिखौ मावनानै होयो आरो जुदि खामानिखौ मावनानै होआबा जों थाब आयेननि बेबस्थाखौ जों लानो गोनां जागोन एसेनोसै